बायदि हाग्रामा सारखौ लोगो हमनो थाङोबा जोंहा नाखार जाबावोसो। हाग्रामाजों जोंहा एसे नाथ्रोदना दोनजा। सार प्रमद बर' नोंखौ फानदों, बावहाय नोंखौ फानदों। आं दाबो बुंगोन, नोंखौ फानदों प्रेक्टिकेल। नाथाय जोंनि बर'नि दैदेनगिरिफोरा थिउरिल', जेबो गैया, जेबो गैया, थिउरिल'। थांनाय 5 बोसोराव सिनायाखैमोन, थाखा फैसा धन दौलत बेफोरखौ सिनायदोंमोन। रन्जन दैमारिया सोर, जाय दिनैहाय जियाल जाना थानाय, बिसोरखौ दिनै सिनायाखैमोन। सरकार बायनाय लगे लगे दा सिनायदों, बुंलायनो गोरों जादों। बेफोरबायदिनो गबिन्द चन्द्र बसुमतारिया जेबो सिनायाखैमोन। एनडिएफबिनि जायफोर, एनडिएफबिनि मुङाव जायफोर बुख्रुब जानाय ना सुख्रुब जानायनो, जिनाहारि खालामजानायनो, बियो रासिन थानो मोनदों। गबिन्द चन्द्र बसुमतारिखौथ' दोनथ', धीरेन बर' सारमोन बायदियाबो थांफेराखै। अनलि धीरेन बर' सारमोनाबो नै बेफोरबायदिल' पार्टि सोलायनो गोरों, बियाव नङा बियाव, बियाव नङा बियाव। बिपिएफनिफ्राय टिकेट मोननानै गेलेदोंमोन, जेनबाय, जालदाब थाबाय। इउपिपिएलआव थोब 50,000नि थाखायनो, 50,000जों खोनानो मोन्दों बायजादों गबिन्द बसुमतारी, धीरेन बर'आबो। बिनि उनावहाय जेब्ला बिपिएफआ सरकाराव फैफिनलायलायबाय, थ्रोब मा होनबावगोन, सोरबा इउपिपिएलआनो होन, सोरबा बिपिएफआनो होन, सेम सेम। राजनितिक होन्दोंब्लाथाय बर'नि गेजेराव मोननै नालाय, दाथ' मोननै आरो गोदान मोननै दंबावो, आमि खावरि ना मा मोनसे दङ, बेथ' बे गैखा। ओमफ्राय एपिबि दङ, मोनब्रै राजखान्थि दङ, सेम जाजोबगोन, सेम बेफोरबायदि। ओंखायनो बिपिएफनिखौबो बांद्राय गोजौआवबो बुंबाय थाजाया थ' गोलाव। आदा अफ्रिनि बोराबनाय, दुखु मोननाया दिनै स्रा स्रा ओंखारबोदों आरोना। दा आदा अफ्रिया जे बाथ्राखौ बुंदों, अफ्रि मानि बयबो सिनायगौ, सिनायखायोखा, जाय एक्स एनडिएफबि आरोना, हार्ड एनडिएफबि। बिथांमोना थैसोम थांसोम दिनै 34 यार्स माने बे माबायाव मा होनोमोनलाय, एनडिएफबि हिसाबै गावनि जिउखौ बाउसोमनानै खामानि मावबोनाय मानसि आरोना। दा बिथाङा माखासे बाथ्राबो बुंदों जे पलिटिसियानफ्राथ' गेलेलांबाय, रन्जन दैमारिनि नाम लायै लायै सोरबाया देरहाबाय, सोरबाया जेनबाय आरोना। दा बेनि सायाव बिथाङा माखासे बाथ्रा बिबुंथि लाखिलांदों, अपिनियनखौ होदों, साननायफोरखौ बुंदों। दा नोंथांमोना खोनासंलांबानो जाबाय फारि फारि, अफ्रि दैमारि आदाया मा बुंदों। दा नोंथांमोना नायलांबानो जाबाय। बायदि हाग्रामा सारखौ लोगो हमनो थाङोबा जोंहा नाखार जाबावोसो। हाग्रामाजों जोंहा एसे नाथ्रावहाय। रन्जन दैमारिनि बाथ्राखौ बुङै बुङै बयबो खुंथायाव फैबाय। हाइनियास केस, रिहेबिलिटेसन, मार्टियास फेमिलि, बेफोरबायदि बाथ्राखौ रायजोनि सिगाङाव फोरमायनानै सोरबायाबाबो खुंथायाव फैबाय। सार हाग्रामा महिलारियाबो बुंदोंमोन, आं दिनै फार्स्ट टाइम बेखिनि मुं मख'नानै आं बाथ्राखौ बुंदों। सार हाग्रामा महिलारियाबो बुंदोंमोन, आं सरकाराव फैयोब्ला रन्जन दैमारि सारखौबो उदां खालामगोन। मोजांनि बाथ्रा, बयबो बोजबदों हाग्रामा महिलारि सारखौ आरो रायजो राजाया बयबो भट होनानै दिनै मोजां मेजरिटि मोननानै देरहानो हादों, खुंथायाव फैनोबो हादों। जों बेसिम आखाइ खबगोन बा रंजागोन बा खुसिबो जागोन। आंबो खुसि जादों, मोजां मोनदों सरकाराव फैनो हानायखाय। बाथ्राया जाहैबाय मा, बिपिएफ सरकाराबो बुंदोंमोन, थिग আছে, बिथांमोननिखौ जों वेटिं लिस्टआव दोननांगोन, खारन बोसोरसेबो जायाखै, नङा होनबा? बे हिसाबै जों बारा बाथ्रा बुंनो हानाय नङा बे आरोखि। खारन दा फैफिनदो इउपिपिएलनावहाय। दिनै इउपिपिएलआ सार रन्जन दैमारिनि दैदेनगिरिफोरनिफ्राय बारा गवा दे, फरायसा आफादनि दैदेनगिरिनिफ्रायबो ओंखारो एखनबा एखनबा नैबे रन्जन दैमारिनि उदां जानायनि खेथ्रआव, हाइनेस केसनि खेथ्रआव आरो माहायबा माहायबा बिथिङाव फरायसा आफादनि दैदेनगिरिफोराबो मानगोनां डाइनामिक सारमोनाबो फोरमायो, बुङो। मोजांनि बाथ्रा बुंनांगौ, फोरमायनांगौ, मिडियानि गेजेरजों बुंनांगौ। जानोबो हागौ नोंनि आंनि फंसे बाथ्रा बुंनायावनो खिबाजानि एनडिएफबिनि जायफोर हाइनेस केस दङ। बिथांमोना मुक्त जानो हायो। जाय हाइनेस केस दङ, बै बेक्तिफ्रासो मोनथियो। जाय केस गैया, जिबनावबो कर्टआ मा जिनिस, बेखौ आयेना मा जिनिस, बे बुस्थुखौ मोनथिया। अनलि थिउरिल' मोनो। थिउरिखौ लानानै थिफुदला बाथ्रा बुङो बे आरोखि। थ' बाथ्राया जाहैबाय मा, बिथांमोननि फरायसा आफादनि दैदेनगिरिनि मानगोनां उमुक सारमोननि बुंनायावबो जुदि एसे माबा मोनसे जाहैयोबा बेस्ट, मोजांनि बाथ्रा। लोगोसे दा बाथ्राया जाहैबाय इउपिपिएलनि दैदेनगिरिफोर, बिथांमोना 5 बोसोर खुंथायाव दङमोन। एनडिएफबिनि हाइनेस केस सिनायाखै, सिनायाखै इउपिपिएला। आं बुंगोन, दाबो नेपालनिफ्राय जाय उदां जानानै फैनाय एनडिएफबिनि, आं बिनि सोमोन्दै आं मिथिगौ। आंनि हाबाया नेपालाव जादोंमोन। बावहाय बेबो थानो मोनदों, खस्थ' खालामनो मोनदों। थ' बे हिसाबै आंबो मिथिगौ बे मानसिया सोर, बबेनि। आरो आं बिनि उनावबो जेब्ला हजोंनिफ्राय फैयो, लोगो मोनदों, बेजों आं रायलायदों। जायनि जाहोनाव दिनै मुं मख'नो हायाखै आं, उसुबिदा आंनो। थेवबो दिनैहाय नेपालनिफ्राय माबायदि उदां जाबोदों, बेखौ आं मिथिगौ। इउपिपिएला बिराद क्रेडिट लादों। प्रमद बर'नि दैदेननाय सरखाराव दिनै नेपाल हादोरनिफ्रायबो एनडिएफबिखौ सासे उदां खालामनानै बाय मिडियायाव गिदिर गिदिर फरायदों। सार प्रमद बर', नोंखौ फानदों, बावहाय नोंखौ फानदों। आं दाबो बुंगोन, नोंखौ फानदों। आरो गबिन्द चन्द्र बसुमतारी, बेखौबो फानदों। सोरो बै बेक्तिफ्रा फानदों। नाथाय बै बे नेपालनिफ्राय जाय उदां जाबोनाय, बिथाङा बिराद दुखु खस्थ'नि गेजेरजों उदां जादों दै। आं उदां जानायनि खेथ्रआव मिनिनानै बुंदों। माबोरै उदां जादों, नोंसोरबो एसेब्लाबो आन्दाज मोनबाय। खारन बियो बिराद मोजां उदां जाबोदों। इन्टारेस्टिं, इउपिपिएल हान्जाया बेखौ बिराद गिदिर क्रेडिट लादों। आं फोरमायनो गोसो जायाखै ससियेल मिडियानि गेजेरजों। सेम दा सार प्रमद बर'नो, सार रोंगोरानो, सार सोरबा सोरबा दङना दैदेनगिरि, बै बेक्तिफ्रा जेब्ला सरकाराव दङमोन, एनडिएफबिनि सोद्रोमाफोर एनडिएफबिनि हाइनेस केसखौ बुजि मोनाखै। बिसोरो थिउरिल' मोनदों। जाय दैदेनगिरि ना बै बे इण्डियानि बै गोजौआव दङ ना, टप लेभेलावनो, रायजोआवनो, लकसभानो, माबा माबि सभा ना बिदि दङदां। आंथ' मिथिया नालाय बेफोरखौ। जोंथ' आरो ल' कुवालिटिनि बा गाहाय थाखोनि मानसि। जोंथ' आरो सिम्पोल ओइ जाम्बा होनबा जों जाम्बायानो जानानै थाग्रा, नङा होनबा? बे बेक्ति मानसि जोङो। नाथाय बैफोरो मा बुंदों? बिसोरो सरखार थानाय समाव एनडिएफबिखौ सिनायाखै, एनडिएफबिखौ सिनायाखै। एनडिएफबिया मा मावदों, बेखौ सिनायाखै, नुवाखै। ओमफ्राय आयेनखौ बिसोरो मोनथिया। थिउरिल' गोरों बिसोरो, प्रेक्टिकेल गैया। जोंफोर प्रेक्टिकेल दं। आयेनावबो, कर्ट कासारियाव जों प्रेक्टिकेल, थिउरि नङा दै, थिउरि नङा। आरो एनडिएफबिनि जाय एभ्रि एनडिएफबिनि हाइनेस केस जायफोर दङ, बै बेक्तिफोरा प्रेक्टिकेल, थिउरि गैया बिसिनाव, प्रेक्टिकेल। नाथाय जोंनि बर'नि दैदेनगिरिफोरा थिउरिल', जेबो गैया, जेबो गैया, थिउरिल'। थांनाय 5 बोसोराव सिनायाखैमोन। थाखा फैसा, धन दौलत बेफोरखौ सिनायदोंमोन। रन्जन दैमारिया सोर, जाय दिनैहाय जियाल जाना थानाय, बिसोरखौ दिनै सिनायाखैमोन। सरकार बायनाय लगे लगे दा सिनायदों, बुंलायनो गोरों जादों। इउपिपिएलनि जाय इउपिपिएलनि, आं दहाय बुंदोंमोन ना, बिल्डिंआव बबे खनायाव मा दं, मा गैया, बेफोर नुफेरै मानसि, बै बेक्तिफोरा दिनै इउपिपिएलनि बिल्डिंआव मा दं, मा गैया, बेफोरखौ नुवाखै। बै बेक्तिफोरा दिनैहाय रन्जन दैमारि सारनि सायाव, जोंनि इउपिपिएलनि दैदेनगिरि सार प्रमद बर', सार रोंगोरा, सार माबा जयन्त बसुमतारी, बिथांमोना दिनैहाय बरननायनि बेबस्थाखौ लागासिनो दं। थांनाय 5 बोसोराव मा खालामदोंमोन? बै बिल्डिं सिङाव हाबनो मोनफेरै बेक्तिफ्रा दिनै बाथ्रा बुंदोंमोन सार रन्जन दैमारिनि सायाव। दिनै ओंखारफिनदों सेम। मानो बुङाखैमोन बै समाव? आरो इउपिपिएल दैदेनगिरिफोरा मानो बै समाव, मानो बिथांमोना 5 बोसोर दङमोन, नोंथांमोना लानो हायोमोन क्रेडिटखौ। दिनै नोंथांमोना दिनै सार रन्जन दैमारिखौ उदां खालामनायनि नामाव, सोर एनडिएफबिनि सोद्रोमाफ्रा प्रमद बर'जों बा इउपिपिएलजों थायामोन, बुंनो हागोन ना? इउपिपिएलखौ दिनै 10 बोसोर सालायहोगौमोन। सरखाराव। 10 बोसोर सालायहोगौमोन। गबिन्द चन्द्र बसुमतारिया धन दौलत, थाखा फैसा, माबा माबि, आग्रुं बाग्रुं, XYZ ना, बेफोरखौ लुबैनानै बियो दिनैहाय सोरजोंबा स्लिम बेफोरबायदियाव एनडिएफबिनि जारिमिनखौ मोनथियाखै, एनडिएफबिनि जायफोर दुखु दाहा लाबोनाय, बेफोरनि खस्थ'खौ मोनथियाखैमोन। बेफोरबायदिनो गबिन्द चन्द्र बसुमतारिया जेबो सिनायाखैमोन। एनडिएफबिनि जायफोर, एनडिएफबिनि मुङाव जायफोर बुख्रुब जानाय ना सुख्रुब जानायनो, जिनाहारि खालामजानायनो, बियो रासिन थानो मोन्दों। गबिन्द चन्द्र बसुमतारिया जारागुरि, गसाइगाव, क'क्राझार डिस्ट्रिक्ट, जारागुरि, दुमबाजार, अक्सिगुरि, बेफोरजों बिथांमोनखौ जों बेसेबां दुखु खस्थ' खालामनानै लांदोंमोन। आरो जारागुरि, दुमबाजार, अक्सिगुरिनो, बनगावनो, माबा माबि बेफोरबायदि खाथि खालायावहाय बेफोरबायदि गामिया एनडिएफबिजोंनो बुख्रेब जादों, धंस' जादों गामि ओनसोलफोर बायदिया। सोरबा सोरबाया दिनैसिमबो नोरजिया। गबिन्द चन्द्र बसुमतारिया थांनानै माब्रै दं आदा बा बाजै, हाय हेलौ, थैनोबो खबर गैया। जोंफोर थाङो, सम सम लोगो लाहैयो गामिनि रायजोफोरजों। सादा सिदा जोंबोथ' आरो थौले मेलेम नालाय, जाम्बा मानसि जोंफोरो, माने उफाय गैया जोंहा, बेफोरजोंनो सोमोन्दोखौ लाखिनो गोनां जायो, रायलायनो गोनां जायो। आदा बाजै ना आदै मादै, बेफोर सोमोन्दोआ जोंहा दं। खारन दिनै गबिन्द चन्द्र बसुमतारिमोन बायदिया बैफोरबायदि गामियावहाय थादोंब्लाबो दान्दिसे समनि थाखायल' थादोंमोन, अराय समनि थाखाय नङामोन। दिनै सोरबा सोरनिबा न'खरा एनडिएफबिनि मुङाव माइरं रोगानानै होयोमोन सिबायफोर, दिनै फैसाखौ दासिमबो मोनबावा। रिहेबिलिटेसननो, सोरनिबा थैनाय न'खरनिनो, बेफोरो दासिमबो मोना, 5 लाखखौ मोना, खालामनानै होफिननो हायाखै। दुखुनांथावना। माब्लाबा एखनबा जारागुरि साइडजों आं हाबफेर दा बिराद गोबावसै हाबाखै। दुमबाजार, अक्सिगुरि बेफोर एरियायाव हाबहैयो आं सम सम। सिबायफोर लोगो मोनबा माब्रै दं फंबाय रायज्लायो, दुख सुख, दुखु सुखु फोरमायो, बिसोरनि गावबा गावनि दुखुखौ। जोङो आरोलाय माथो मा, जोंथ' आरो जेबो गैजा रोङि मानसि। गबिन्द चन्द्र बसुमतारिमोन बायदिया बेफोरबायदियाव हाबहैयासै। आनखि गबिन्द चन्द्रनि बसुमतारिनि बाथ्राखौथ' दोनथ', धीरेन बर' सारमोन बायदियाबो थांफेराखै। अनलि धीरेन बर' सारमोनाबो नै बेफोरबायदिल' पार्टि सोलायनो गोरों, बियाव नङा बियाव, बियाव नङा बियाव। बिपिएफनिफ्राय टिकेट मोननानै गेलेदोंमोन, जेनबाय, जालदाब थाबाय इउपिपिएलआव थ्रोब। 50,000नि थाखायनो, 50,000जों खोनानो मोन्दों बायजादों गबिन्द धीरेन बर'आबो। बिनि उनावहाय जेब्ला बिपिएफआ सरकाराव फैफिनलायलायबाय, थ्रोब मा होनबावगोन, गावबा गावनि माबाखौनो लाखिना लानो रोङाखै। होनबा दिनै प्रमद बर'आ बोरै हमथागोन? हाया। होनबा दिनै इउजि ब्रह्म, प्रमद बर'आनो होन, इउजि ब्रह्मआनो होन, रोंगोरायानो होन, एनडिएफबि होनबा बिसोर साथामा एलार्जि जाखायो, मिथिबाय? एलार्जि जाखायो। मानो एनडिएफबिनि खामानिखौलाय मावनो? जाखिनि बिथांमोननि सरखार थानाय समाव खामानि जाबोबाय, उपाय गैया, बायध्यता बावहाय मावनो गोनां जादों। दा सेम राजखान्थि जोब, राजखान्थि ओरैबायदि लेथ्रा होनना बुङो। सानसे समाव सोरबा सासे दैदेनगिरिया राजनितिया बिराद डार्टि होननानै बुंदोंमोन ना, गोसोआव दङदां सोरबा सोरबाया। आं बेखिनि बाथ्राखौ बुंला, सोर दैदेनगिरिया बुंदोंमोन डार्टि होननानै बुंदोंमोन। नंगौ, डार्टियानो मार, बे बाथ्राखौ साननो हायो। राजखान्थिया फेदेरनोबो हायो आरो ओमफ्राय गोरलैबो खालामनोबो हायो। हायि जिनिसखौ मावो, मावनो हानाय जिनिसखौ मावा दोनो। सोरबा इउपिपिएलआनो होन, सोरबा बिपिएफआनो होन, सेम सेम। राजनितिक होन्दोंब्लाथाय बर'नि गेजेराव मोननै नालाय, दाथ' मोननै आरो गोदान मोननै दंबावो, आमि खावरि ना मा मोनसे दङ, बेथ' बे गैखा। ओमफ्राय एपिबि दङ, मोनब्रै राजखान्थि दङ, सेम जाजोबगोन, सेम बेफोरबायदि। दा बाथ्राया जाहैबाय रन्जन दैमारिखौ बर'ननायनि नामाव इउपिपिएलाथ' थांनाय बाराव मोजाङैनो जेनबाय। सेम दा बेखौ लानानैनो रायजो राजानाव हाबहैफिननो नागिरदों। रायजो राजानाव हाबहैनानै दिनैहाय एनडिएफबिनि नामावहाय माखासे भट मोनगोन ना, एनडिएफबिनि रन्जन दैमारि सारखौ बुंनानै, उमुखखौ बुंनानै दिनैहाय बिफिननो थांनायनि प्लेनिंखौ लानो थांदों होननानैसो बुंजायो। दा आं सानो नोंसोरो बे बारावबो। फैगोन सरखारखौ सालायनो हागोन ना हाया, आंहा मोनसे सन्देह दंबावो। बे आरो बाथ्राया। हे जाबादा जा, आं बुंसाबबाय थौले मेलेमजों, माने मेलेमाथ' जोंहाथ' सौहाखाया एथ'सिम, माने जों माखासे बुस्थुखौ प्रेक्टिकेल मावनानैसो खोन्थायो नालाय। आयेननि खोथाखौबो जाबा दाजा, बे थिउरि लाग्राफोरनानो बिराद गोरों गोरा, बिसिनानो साबसिन हामसिन जायो नालाय। जोंथ' प्रेक्टिकेलसो, प्रेक्टिकेल मावो नालाय खामानिखौ। कर्ट गानांगौ होनना बुंबा गोम गोम थांबाय, कर्ट गाहैबाय, बास बेखौ मोनबोनानै जों बुङो आरोखि। सादा सिदा जाम्बा मानसि, लिरला हरलायनाङा नोंसोरो इउपिपिएलनि बै बे माबा XYZफोरा दे। नोंसोरो इउपिपिएलनि बिल्डिं सिङाव हाबफेरनानै नुवाखै बबे खनायाव मा दं, बांद्राय दा बुं। आंबो बिपिएफनि जानानै बाथ्रा बुङो, बिपिएफनि बिल्डिंआव आं नुफेराखै बबे खनायाव मा दङ ना। बेफोरबायदि हाग्रामा सारखौ लोगो हमनो थाङोबा जोंहा नाखारजाबावोसो, हाग्रामाजों जोंहा एसे नाथ्रोदना दोनजाबावो। ओंखायनो बिपिएफनिखौबो बांद्राय गोजौआवबो बुंबाय थाजाया। थ' गोलाव बाथ्रा बुंबाय, गोलाव खोथा बुंबाय, बावहाय जुदि माखासे बाथ्रा बुंनाया गोरोन्थि जादोंब्ला खमा बा निमाहा बिखानाय थाबाय। जै बर' हारि।